खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी गहपुर जिल्ला रुजुगोरा मोसाहारि आरो गहपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निजोम बसुमतारी बिथांमोनहा मा फोरमायखो नोंथाङा गुवारै मिथिना लादो। खोब गोजोननाय मोनदों गहपुर ओनसोलाव फैनानै गहपुरनि 31टा जितु बुथ कमिटि बे 31टा बुथ कमिटिनि दिनै गासैबो मेम्बारफोरखौ लानानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मेम्बारफोरखौ लानानै राजगड़ ओनसोलनि नैबे फिल्डआव मोनसे बुथ सन्मिलन बे बुथ सन्मिलन जायो बाहाय गासैबो बुथ कमिटिनि बिबानगिरिफोरा फैदों आरो बेजों लोगोसे खाथि खालानि रायजो राजाफोरा दिनै बिटिआर ओनसोल नामबा बड'लेण्डआव हाबनो मोननायखाय खोब गोजोननानै फुर्तिजों बाहाय बाहागो लाफैदों। गतिके नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों बरायनानै लादों। गहपुर ओनसोलनि रायजो राजा खोब हजा खोब सिन्ताखिन बिथांमोना फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव इउपिपिएल दोलोजोंनो थागोन ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन। जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौनो चिफ बानायनायाव हेफाजाब आरो मदद होगोन। गतिके नैबे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जि समस्या बे समस्याखौ सरकार बानायखांनायनि उनाव गासैबो समाधान खालामनायनि मोनसे लामा जों मोनगोन। खोब गोजोननाय मोनदों गासैबो गामिफोरनि लिस्टफोरा ओंखारबाय। बे लिस्ट ओंखारनायजों लोगोसे नैबे गामिनि रायजो राजाफोरा फुर्ति मोनदों। बिथांमोना जे भट होनो मोनमारसिगोन मोनसे समाव बियो नंखाय बियो मिसा बिटिआर सुक्तिया माने आसल सुक्ति नङा बिटिआर सुक्तिया भुवा सुक्ति होननानै बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन। बेखौ ओरैनोसो इलेक्शननि मोनसे ललिपप होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै मोनसे बास्तब दिनै मोनसे एकदम जि सैथो बे सैथोआ दिनै ओंखारबाय। गतिके बेखौ ओंखारनाय लोगो लोगो गहपुर ओनसोलनि बिश्वनाथ ओनसोलनि सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा माने गोजोननाय मोननानै जोंनो बयबो साबायखर बावहरदों। गहपुर ओनसोलाव जौगानायनि थाखाय इतिमध्ये गोबां बेहाय स्कुल गोबां नैबे ओनसोलनि रंगमंच अडिटोरियाम दा बे ओनसोलाव बानायनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय आरो नैबे ओनसोलाव गोबां हा गैजारोङै बिथांमोननो हा होनायनि जि बेबस्था बेखौबो खालामनाय जाबाय आरो साननैसोनि उनाव बियो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव थांनानै सेटेलमेन्टनि जि खामानि बे सेटेलमेन्टनि खामानियाबो आरम्भ जासिगोन। जुजिलायनायखौ जों दिनै नैबे ओनसोलाव रावजोंबो जानाय नङा। 95% इउपिपिएलआवनो भटआ गोलैगोन। गतिके माखासे भटआ बिथिं थांलाबायगोन। गतिके रायजोफोरनि जिथु बाहागो लानाय बे बाहागो लानायखौ नुयोब्ला इउपिपिएलआवनो ट्रेक्टरावनो 95% रायजो राजाफोरा भट होगोन बियो दिनै रोखा जाबाय। केन्डिडेट सायख'नाया जेब्ला नटिफिकेसन होगोन बे नटिफिकेसन होखांनायनि उनाव केन्डिडेटनि बाथ्राफोरा ओंखारगोन। केन्डिडेटआ जोंनि थाखाय 3 नाम्बारावसो एक नाम्बारा जोंनि ओनसोलनि जौगानाय 2 नाम्बारा जोंनि माने दल 3 नाम्बारावसो जोंनि केन्डिडेट थागोन। गतिके 1 नाम्बार जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोनांगौ 2 नाम्बारा जाबाय जोंनि संगठना मजबुत जानांगौ 3 नाम्बारावसो जोंनि केन्डिडेटआ बाहाय जों बासनि खालामनायनि जि प्रक्रिया बे प्रक्रियाखौ जों खालामनाय जागोन। थेंक इउ। गहपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे ओनसोला जिहेतु गोदानै जोंहा बिटिआर ओनसोलाव हाबसनबाय बा सोसनजाबाय बेवहाय जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै गासै 37टा बुथ कमिटि जों दानानै लाबाय आरो बे 37टा बुथनि जेसेबांखिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि बेयाव जोंनि खामानि मावग्रा जोंनि सोद्रोमाफोर दं मावथिफोर दं बिथांमोनखौ लानानै दिनै जि सन्मिलन खालामदोंमोन बा सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलाव जोंहा बिटिआरनि इएम मानव गेदेर डक्टर नीलज स्वर्गियारी बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजानायजों लोगोसे सेन्ट्रेल इउपिपिएलनि जोंहा सेक्रेटारि समनाथ नार्जारीजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोर दिनै बेयाव नुजाफैदों आरो 37टा बुथ कमिटिनि जेसेबां दङमोन बिथांमोनखौ जों लेंहरनाय लेखा मोनसे बुथआव बहाबा 10 जन 15 जन जों ओरै लेंहरदोंमोन आरो गासैबो बुथनिफ्राय दिनै बेवहाय नुजाफैनो हादों प्राय रोजासेनिबो बारा 1200सो मानसिफ्रा दिनै बेयाव नुजाफैदों आरो बिथांमोना गासैबो गाव गावनो गोसो गुदुं जानानै बेयाव नुजाफैदों गाव गावनो
बेबस्था खालामनानै बेयाव नुजाफैदों आरो बिनिफ्राय जों बुजिनो हादों जिहेतु गुफुर ओनसोलाबो बिटिआर ओनसोलाव हाबसननायनिफ्राय बेयाव रायजो राजाफ्रा खोब माने रंजाखांनाय मोनदों आरो बिटिआर ओनसोलाव हाबनायजों लोगोसे फैबाय थानाय माने सेप्तेम्बर दानाव बे ओनसोलावबो जिहेतु बिटिआरनि इलेक्सनाव भट होनो मोनसिगोन बेखौ लानानै बयबो गावनो देहायै मोदोमै ओंखारबोनानै बेयाव माने बाहागो लाफैदों आरो बे खोब मोजांनि खोथा जों बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों आरो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना इउपिपिएल दोलोआवनो फ्राय बे ओनसोलनिफ्राय 90 जौखोन्दो भट होगोन होननानै बिथांमोना गामि ओनसोलफ्रावबो जेसेबांखिनि बुथ कमिटि दं बेफोराव सावरायलायनानै दिनै थिरांथा लादों गामिफ्रानो दिनै दा जि ड्राफ्ट लिस्ट मोनसे ओंखारदों जोङो बे उदालगुरि माने इलेक्सन माने अफिसनिफ्राय आरो बे केन्द्रआव जों बेखौनो गोजोननाय मोनदों जेसेबांखिनि बे ओनसोलनिफ्राय बे माने भटार्सफ्रा जोंहा होनो मोननांगौ भट होनो मोननांगौ होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जि हरदोंमोन बियो फ्राय ओंखारजोबफ्रामबाय ओंखायनो बेखौनो जाहाथे फाइनाल जोबथा जाहाथे जायो आरो बेखौनो लानानै जाहाथे भट होनो माने बयबो मोनो बेखौ बयबो नेनानै दं आरो गुफुर ओनसोलनिफ्राय दासिमहालागै जिहेतु फुल प्लेजार बे गभर्नमेन्ट माबायाव दिनैबो हाबाखै थेवबो बेवहाय फिसा फिसौ माखासे जायफोरखौ जोङो इलेक्सननि सिगां मावनो हायो बेफोरखौ जोङो नोजोर खालामनानै जोङो बिटिआर सरकारनि चिफ मानगदेर प्रमद बर' बिथांजों सावरायदों आरो माखासेखौ जोङो जेसेबांखिनि बेयाव समस्याफोर दं बेयाव लामानि समस्या दं बेयाव हा हुनि समस्या दं बहा दालांनि समस्या दं बहा स्कुल न'फ्रा जायाखै बहाबा क्लाब न'फ्रा जायाखै बहाबा सेंग्रा सिख्लाफोर बेयाव गेलेनो थाखाय फिल्डफोर गैया बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो एसे सम नांगोन आरो बेफोरखौ जोङो बे बिसायख'थिया जोबनाय लोगो लोगो जों मावनानै होगोन आरो बिनि सिगाङावनो माखासे जायफोर माने अनसुंथाइफोरखौ बा जायफोर स्किमफोरखौ जों मावनो हागौ जेरैहाय दिनैहाय माने अनसाय बिथांखि होनायनि खोथा आलारि सोरां होनायनि माने खोथा जोंहा स्किम दङ बेफोरखौ नायै गियान सोरां बिथांखि बा बे ओनसोलाव जोंहा माने गफुर ओनसोलाबो बिटिआर ओनसोलाव हाबनाय हिसाबै बे ओनसोलनि माने फरायसुलिफ्राबो गोजौ शिक्षा मोननांगौ बे हिसाबै जोंहा बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनसे सार्टिफिकेट नांगौ जायो बेनि थागिबि हिसाबै बेखौबो जों मावनानै होदों आरो सोरबाया जुदि सुपार 50आव मुं थिसननो थाखाय बेयाव सार्टिफिकेट नांगौ जादों जों बेफोरखौ मावनानै होदों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव बे ओनसोलाबो जुदि सम्पुर्ण भाबे सरकार दानायाव माने जाफुंसारोबा बेफोर खामानिफोरा फारि फारि जोङो मावफुंनानै होजोबगोन होननानै जोङो रायजो राजानि खोथा होदों आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों आरो बे हिसाबै बिथांमोना इउपिपिएल दलावनो गासिबो फ्राय जौखोन्दोनि माने 90 जौखोन्दोनिबो बारा बेवहाय दिनैहाय जोंजों माने जोङो गहपुर ओनसोला बिटिआरआव सोसनजानायनि उनाव जोङो गहपुर ओनसोलनि जेसेबांनाखि गामिफ्रा बिटिआर ओनसोलाव सोसनजाबाय दा बै ओनसोलफोरखौ नायनानै जोङो बुथ कमिटि दानानै होनायनि उनाव जोङो बुथ कमिटिनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै मोनसे बुथ सन्मिलन बेवहाय लानाय जादों दा बेवहाय दिनैनि जे बुथ सन्मिलन बेवहाय नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जोङो बुथ कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै जे सावरायनाय बे सावरायनाय हाबाफारियाव जोंनि गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे गेदारिं बेवहाय जोङो नुनो मोनबाय जेराव जोङो मोनसे बेवहाय जोंनियाव गहपुराव 31टा बुथ केन्द्र दङ बे 31टा बुथ केन्द्रनि गेजेरनिफ्राय जाय बेक्तिफ्रा जे बेवहाय बाहागो लाफैबाय बेखौ नुनानै माने गोसोआव मोनसे रंजाखांनाय गोसोआव मोनसे बिराद मोनसे धौ बेखौ माने बेरखांदों दा दिनैनि जि बुथ सन्मिलन बे बुथ सन्मिलननि गेजेरजोंनो आङो मोनसे बाथ्राखौ बेवहाय रोखा नुबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन जे जोंनि धनस्रि समस्तियाव दा जोंनि गहपुर ओनसोला धनस्रि समस्तियाव जिहेतुके भट होगोन बे धनस्रि समस्तियाव जोंनि गहपुर ओनसोलनि 17,800 माने 60टा जि भट बर'फोरनि भट बे भटआ जोंनिया थारमाने 95% धनस्रि समस्तियाव इउपिपिएलनि जि बिजाथि बे बिजाथिना जेरैखिजाया थांगोन बेखौ दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौ दाथियै बुंनो हायो जौगानायनि बाथ्रा बुङोब्ला जोङो
गमामायैनो दिनै बिटिआर सरकारखौ जोङो बाख्नायनांगोन। जोङो बिटिआर ओनसोलाव सोसनजादोंसो, नाथाय जोङो गिबि खेबनि थाखाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दानावसो जोङो भट होनो थांबाय थादों। बेनि सिगां सिगां जोंनि ओनसोलाव गहपुर ओनसोलाव गोबां बेबायदिनो जौगालु हाबाफारि जोंनियाव बियो जानो फैगासिनो दं। दा एग्जाम्पल हिसाबै जोंनियाव राजगड़ ओनसोलाव माने 1.5 कौटिनि जोंना बेवहाय माने गेस्ट हाउस बियो अलरेडि मावजानायनि लामायाव फैबाय। बेयो अलरेडि माने खामानि मावनायनि जे वर्क अर्डार लेटार बेयो अलरेडि जाबाय। दा बेबायदिनो दैमालुआव जोंना मोनसे फरायसालि, दैमालु गोजौ फरायसालि, बेवहाय जोङो बिटिआरनि चिफ बिथाङा थांनाय समाव 50 लाखनि जि मोनसे स्कुल बिल्डिंनि एनाउन्समेन्ट बेबो अलरेडि माने लुफुंजानायनि लामायाव फैबाय। आरो बेबायदिनो गोबां जोंनि जि माने गोजौ फरायसालिफोर, हाइ स्कुलफोर, भेन्सार फरायसालि, बे भेन्सार फरायसालिफ्राव बिथाङा 12 लाख राङै जे मोनसे पेकेज एनाउन्स खालामदोंमोन बे अलरेडि दा लुफुंजानायनि लामायाव बे गासिबो दंजोबसै। आरो बिनि अनगायैबो सुजित नार्जारि माने जोंना अडिट'रियाम बियो जोंनियाव हेलेम ओनसोलाव बियो 50 लाख रांनि बियो अलरेडि लुफुंजानायनि लामायाव। आरो बेबायदिनो जोंनियाव फिसा फिसा जि आसनिफोर, दा जायफोर गामिफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबबाय बेवहाय जोङो फिसा फिसा आसनिफोर बेबायदिनो होनानै जों खामानि मावनायनि जे लामा बेखौ जोङो दा लाबाय थादों। ससियेल मिडियायाव इउपिपिएलखौ गाज्रि बरनाम होगासिनो, बिपिएफआसो मावनो हादों। बेखौथ' जोङो सोरबा ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बा सोरबा सोंखारिनाय बे बाथ्राया माने नंखाय होननानै जोङो गासिबो रायजो राजाफ्रा जोङो माने मिथिखाजोबो। दिनैनि तारिखाव माने प्रमद बर' सरकारा 5 बोसोर जायैनि गेजेरावनो जिबायदि बिथिंखौ लानानै खामानि मावबाय, बे खामानिफोरखौ नाथाय थांनाय माने 2 बोसोर इन्टारिम आरो 15 बोसोर जि माने बिपिएफआ सरकार सालायबाय, बै समाव बिथाङा जेबो मावनो हायाखै। दा जेरै जोङो नुदों थांनाय 17 बोसोर बैसोआव माने बिपिएफआ जेरैबायदि जौगालु खामानि मावनांगौमोन, इसुनि खामानि मावनांगौमोन, जाथि दानायनि बाथ्रा बुंनांगौमोन, सोलोंथाइनि माने बिथिङाव खामानि मावनांगौमोन, बिथाङा जेबो मावनो हायाखै। बिथाङा माथ्र माने थाखा फैसा खामायनाय, गिदिर गिदिर बिल्डिं लुनाय, बेयाव माने यां जेनेरेसनखौ माने जौ फाग्ला खालामनाय, दाइस गेलेग्रा खालामनाय, बेबायदि बिथिङावल' बिथाङा खामानि मावदों। जाथि दानायनि जे बिथिं, बै बिथिङाव जोंनि जेनेरेसनखौ माबायदि लांनांगौ, जेनेरेसननि थाखाय जोङो बबे बबे बिथिंखौ नायनानै खामानि मावोब्ला जोंनि जेनेरेसना थिगै सोलिगोन, जों जाथि हिसाबै थांना थागोन, बिनि बिथिङाव बिथांखौ जोङो जेबो खामानि मावनाय नुवाखै।